हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। एसएससी माब्रै एप्लाइ खालामनो हायो मबाइलजों बेनो जाबाय CGL गोदान भेकेन्सि ओंखारनायाव दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 23 जानुवारिसिम थागोन दा एप्लाइ सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोना पेमेन्ट थाइसेबो दाननाङा स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन सिगांनि आइडिजोंनो एसएससी जिडिनि आइडियानो सोलिगोन बेजोंनो लगइन खालामनानै जों एप्लाइखौ खालामनो हायो। दा जाय नोंथांमोना आइडि दंखायो डाइरेक्ट इउजार नेमाव नोंथांमोननि आइडि आरो पासवर्ड होनानै लगइन खालामदो अब्लानो नोंनि प्रफाइल ओंखारगोन। बिनिफ्राय जायफ्रा आइडि गैया नोंथांमोना आइडि खालामना ला। दा आइडिखौ बोरै खालामो बिनि सायाव भिडिअ नायनोब्ला डिसक्रिप्सनाव दङ नोंथांमोना चेक खालाम। दा बिनिफ्राय आइडि गोनांफ्रा जास्ट नोंथांमोना लगइन खालामनांगौ आरो लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला गासैबो श' जायो। आरो जायफ्रा बावबाय नोंथांमोना फरगट पासवर्डआव लांनानै रिकभारि खालामनो हायो अब्ला नोंनि मेलाव थांगोन थ' नोंनाव OTP थांगोन आरो OTPखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना आइडिखौ मोननाय जागोन आरो नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हागोन मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हायो। दा मबाइलजों बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना नायदो लगइन खालामबा बेबायदि ओंखारगोन। दा नोंथांमोना जेब्ला लगइन खालामगोन अब्ला बेयावबो एन्सार कि नायनो हागोन एसएससी जिडिनि नोंथांमोननि प्रफाइलावनो एन्सार किया फैगोन थ' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दासिमबो नायाखैब्ला। दा नोंथांमोना दा बेबायदि नायनाय लोगो लोगो गासैबो नायनो हागोन जेरै एन्सार कि मोनदों बेयाव नोंथांमोना जिडिनिखौ नायनो हागोन आरो स' बेखौ दोनथ'नानै जों दानि एप्लाइ प्रसेसआव थांसै CGLखौ एबा कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलाव जाय नोंथांमोना एग्जाम होनो सानदों। दा फार्स्टआव एग्जाम जायो। दा एप्लाइ खालामबा नोंथांमोना एप्लाइ मोनसे अपसन मोनदों बे एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा एप्लाइआ जाना फैयो। जास्ट नोंथांमोना माखासेखौल' इडिट खालामनांगौ नाथाय गासैबो मेक्सिमाम थाखाजोबो जास्ट माखासे इडिट खालामनांगौ बिनिफ्रायनो डाइरेक्ट एप्लाइखौ खालामना लानो हागोन। दा बिदिब्ला आं एप्लाइआव थुबाय। दा एप्लाइ थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम डेट अफ बार्थ बैसो गासैबो ओंखारगोन। बेनिफ्राय नोंथांमोना इडिट खालामनांगौआ डाइरेक्ट 15 नाम्बाराव फैबानो जाबाय। दा 15 नाम्बाराव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगोन। दा नोंथांमोना गुवाहाटियाव होदो फार्स्टनिखौ बिनिफ्राय सेकेन्डआव नोंथांमोना शिलं होनो हागोन बा जरहाट होनो हागोन गोबां दङ। दा जोङो फार्स्ट हिसाबै जोङो गुवाहाटिखौ होनोसै दिसफोराव नोंथांमोना गुवाहाटि सेलेक्ट खालामबानो जाबाय। दा बेयाव आङो लोगोफोर सेलेक्ट खालामबाय गुवाहाटिखौ थ' बिनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थांसै। दा जोङो गुवाहाटि होनाय लोगो लोगोनो जोंहा गासिबो बेयाव माखासे डिटेल्सआ फैगोन नर्थ इस्टनिया जेरै इटानगर बेनिफ्राय गोबां दङ शिलं दङ। दा आं शिलंखौ होबाय सेकेन्डआव। दा थार्डआव नोंथांमोना जायखिजाया इटानगरखौ होनो हासिगोन गोसोबायदि। बेनिफ्राय नोंथांमोना 16 नाम्बाराव थ' नोंथांमोना एक्स सार्भिसमेन नङाबा नंगौबा येस थ' बेखौ होबाय। बेनिफ्राय खायसेखौ नाङा जास्ट नोंथांमोना जेराव नांगौ बेखौल'सो इडिट खालामनांगौ बेनिफ्राय डाइरेक्ट एप्लाइ जाखागोन। जास्ट फट' आरो सिगनेचारल' खालामनांगौ आपल'ड बेनिफ्राय जेबो डकुमेन्ट्स नोंथांमोना आपल'ड खालामनाङा। दा जोंहा बेयाव नायदो दा नायनाय नोंथांमोना 18 नाम्बाराव नोंथांमोना बेखौ न' होनो हागोन थ' नोंथांमोना बे पस्ट एप्लाइ खालामाबा स' नोंथांमोना बेखौ न' होदो आरो नोंथांमोना जुदि इलिजिबोल जायोब्ला एप्लाइ खालामनो हागोन बेयाव। स' बेखौ आङो न' होबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना 19 नाम्बारखौबो न' होदो। बेनिफ्राय नोंथांमोना 20 नाम्बाराव दा एज रिलेक्सेसन दङ नोंथांमोना STब्ला दा बैसो बारबायब्ला स' नोंथांमोना 25नि बारबायब्ला येस होदो बाराखैबा न' होदो। दा बारदोंबा नोंथांमोना केटेगरियाव थ' नोंथांमोना STखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय हायार क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना होदो। दा नोंथांमोना बेसेबां फरायनाय बेयाव नोंथांमोना होना लादो थ' बिनिफ्राय नोंथांमोना ग्रेजुवेट होना लादो बेयाव। स' बिनिफ्राय दानिया नोंथाङा माब्ला पास जादों बा नोंथांमोना पास जादोंना जायाखै पार्सेन्ट बेसेबां बेखौ नोंथांमोना बेयाव बहायदो जेरै पास होदो बेयाव ग्रेजुवेटखौ पास जाबाय। बेनिफ्राय माब्ला पास जादों नोंथांमोना इयारखौ होदो। दा बेयाव आं इयारखौ होबाय। बेनिफ्राय दानिया जोंहा बर्डखौ होदो गुवाहाटि इउनिभारसिटि होनांगौमोन थ' नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन पार्सेन्टखौ होनो। एड्रेसा गासैबो श' जाबाय। दानिया जोंहा फैबाय फट' आरो सिगनेचार। दा नोंथांमोननि फट'आ डेट अफ प्रिन्ट थानायखौ होबानो जाबाय आरो लेटेस्ट फट' जानांगौ लोगोफोर सेप्तेम्बरनि उनावहाय खेबनाय जानांगोन फट'आ। बेनिफ्राय सिगनेचार नोंथांमोना ब्लेकजों होनांगोन। दा साइजआ लोगोफोर सिगनेचारा 10 निफ्राय 20 KBसिम बेनिफ्राय फट'आ 20 निफ्राय 50 KBसिम नोंथांमोना आपल'ड खालामनानै 27आव नोंथांमोना येस होनांगोन अब्लासो डेट अफ प्रिन्ट फट'नि डेट ओंखारगोन। बेनिफ्राय केपसाखौ नोंथांमोना होदो बेनिफ्राय टिक मार्क होनानै स' नोंथांमोना केपसाखौ होनाय लोगो लोगो प्रिभिउ खालामनो हागोन आरो जेब्ला प्रिभिउ खालामगोन अब्ला नोंनि गासैबो डिटेल्सआ श' जागोन आरो गासैबो अके जाबायब्ला नोङो साबमिट खालामदो आरो फाइनाल साबमिट खालामबा नोङो लास्टआव इडिट खालामनो हाया। दा बेखायनो गासैखौबो नायफिनजोबनानै प्रिभिउआव नायदो बेनिफ्राय गासैबो जुदि अके जाबायब्ला नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय। बेनिफ्राय जायाखैबा नोंथांमोना इडिट खालामबानो जाबाय आरो दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा प्रिभिउ होनाय लोगो लोगो नोंनि गासैबो डिटेल्सआ प्रफाइला बेयाव श' जागोन। दा बेखौ फारि फारि नायदो गासैबो अके जाबायब्लासो नोंथांमोना फाइनाल साबमिट खालाम नङाब्ला फाइनाल साबमिट खालामबा जोङो इडिट खालामनो हाया। बेखायनो मोजां नायनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय।
दा जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना मबाइलावनो A to Z एप्लाइ खालामनो हायो जेबो जिंगासिनो गैया जास्ट फट' आरो सिगनेचारल' नांगौ बेनिफ्राय दानिया गासिबो अके जायाखैब्ला इडिट एबा मडिफाइ खालामनांगौ बाट नोंथांमोना गासिबो अकेबा साबमिटआव थुना होदो दा साबमिट होनाय लोगो लोगो जोङो इडिट खालामनो हाया बेयाव वार्निं होखायो स' नोंथांमोना अके थुदो दा अके थुनाय लोगो लोगो फाइनाल साबमिट जाबाय लोगोफोर नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हासिगोन बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामना लानो हासिगोन दा नोंथांमोना प्रिन्ट खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेयाव एक्सेप्टेड मोनखादों प्रिन्ट खालामबा प्रिन्ट खालामनो हाबाय बा अके नोंथांमोना होनो हासिगोन दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालामनो हागोन बेनिफ्राय लोगोफोर भेकेन्सिया बेसेबां ओंखारगोन डिक्लेयार खालामाखै उनावसो होयो दा नोंथांमोना एप्लाइल' खालामनो हागोन आरो नोंथांमोना अनलाइन एग्जामबो होनो हासिगोन SSC आव कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेलाव जायखिजाया डिग्रि पासआनो एप्लाइ खालामनो हायो पार्सेन्ट नाङा दा जायफ्रा डिग्रि पास जायाखै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा दा बेनि सोमोन्दै लोगोफोर SSC नि एप्लाइ प्रसेस